जा ओंखाम उखैदों थांलाय आइ आं ओंखामखौ बेयावनो खुरनानै लाबोदो बेयावनो जानोसै आं जा मेंबायबो आंखौ माखौ मिनिखो आयै नोंना बिहामजो सासेया मा सानखो नोंना फ्राय खालामनानै गालांदोंमोन नामा मा मानसि बियो ना एवनायखौ लानानै लिट्रिं सिङाव थानानै जाखोमाबाय थादों ओमफ्राय जोंना देरहाया थांनानै लिट्रिंआव माथो हैबाय थादोंनो माथो होआ माथो होयिखायनो ब्लड हाबलांबायनो जोंहानि हौवाखौ नुनानै हाखु दाखु नाखौ जानाया नानि सुवानो गोदोनायाव थाबथाबायनो आयु बोरै जाखो बेलाय एसे सिगाङावसो लानानै थांदों देरहाजों अलंबारजों गोदोना हाखावजायाबा उपाय गैला बियो दिनै ओंखाम ओंख्रिनि खोथायाथ' बारानो आइ दिनै मानसियादि मा जागोन थैबायहाय आं खोथाखौ खोनानानै बे जानाय लोंनाय बुस्थुखौबो आरो बिदि खावखोमानानै जायोहाय मालायनि न'आव नुनानै मोनजायाबा लुट नांनानै खावना जायो दे बे बेलेग खोथा बे न'नि ना फ्राय खालामनायखौबो सोरबा बिदि खावनानै जायोहाय आयै मा बुंगोनसो जाबायहाय आङो जायखि गोदोनानै हाफ्लंजाया मानो रागाफ्रासो बोरैबा बोरैबा मोनलायलांबायहां आयै मासे मोजां बिहामजोहाय नोंनि नाखौबो खावनानै जाग्रा अ बैथ' माथो आफामोनसो बेथ' बाबुलासो जोमै नों रायलायनो नाङा नों सिरि था आफामोन आरो आइ नोंसोरो बबेयाव थांदोंमोन जावैसो बाबुला नोंलाय बहा थाङामोन आं मोसौ दोस्लायहैदोंमोन नै नोंना बिखुनजोआ ना जाखोमादोंमोन ना जाखोमानानै गोदोनायावनो सुवानो नांथाजादों फिसा मा होननानै बुंनो नोंसोरो मोजाङैनो दङ ना आरो आंनि फिसाजोआ मोजाङैनो दङ ना औ जोबोर मोजाङैनो दङ दैजिखौ जेबो सिन्था खालामनो नाङा दैजिया आंनि आखायाव फैखांनायनि उनाव बिखौ आं मोजाङैनो जोथोन लादों नाथाय आइयासो माबोरै ना सु थाबथा जालायनाय जाखो जावैसो पापनि फिथाइया बेनो पाप मावोब्ला मानसिया बेबायदिनो फिथाइ मोनो रायखस बायदि हारसिं नाखौ जाखोमादोंमोन नालाय दा मोनदों डक्टरनाव लांदों डक्टरानो गैया अह बिदिब्ला माबोरै जानांगौ जाखो जावैसो नों बेखौ सिन्था खालामनो नाङा बेखौ जों माबा मोनसे बेबस्था खालामसिगोन दे बिदिब्ला उनफ्राव लोगो मोनसिगोन दे जागोन आयै बोरैथो ना खावनानै जाखोमालायनाय जाखो बेबायदि आयै बेबायदि सभाबाथ' गाज्रि जि खनसे खालामबाय आरो इयुननि समाव माब्लाबाबो बेबायदि दा खालामसै आयै दिनै नोंखौ बेबायदि खोनानानै आंबोथ' लाजिनाय मोनदों नोंनि बिजामादै जानानै बिखुनजोनि खोथाखौ बेबायदि गाज्रि खोनायोब्ला आंबोथ' एसे लाजिनाय मोनोना आयै दिनैनिफ्राय आरो नोङो मानसि गाज्रि मोनजालायनो माब्लाबाबो गोरोन्थि खामानि दामावसै मा बुंखो बुजियासैबो बे दैजियालाय मोसौ दोस्लायनो थांनायालाय माने एफा गोबाव जाखो मोसौ दोस्लायनो थांनायानो बे एथ' गोबाव नांगौना दाबो फैफिनासै मोसौ दोस्लायनो थांनायानो सोरखौबासो लोगो हमनो थाङाखैथ' माब्ला फैयो बेसे गोबाव लायो बिनि मोसौ दोस्लायनाया दिनै नायगोन आं बिखौ न'आवनो एथ' खामानि गोग्लैसोनानै दङ बे मोसौ दोस्लायनाय आन्थायावनो 12 घन्टा खालामोब्ला न'नि खामानिखौ आरो माला मावगोन बेलाय एथ' आखाइ गुसु जानांगौ बेनो बाबुलानि बिमा मादै आंखौ गाबज्रिदों औ मादै आं नोंखौनो गाबज्रिदों मादै नों दैजिनि बिखुनजो ना बे सोर जाखो आरो बियो माब्रै मिथिखो आं जे दैजिनि बिखुनजो नंगौ नाथाय नों सोर जाखो आरो मानो सोंखो आंखौ आंथ' नोंखौ सिनाय मोना औ मादै नों आंखौ सिनाय मोननाय नङा आं गावनि सिनायथिखौ होयोब्ला नों दानो खर' गिदिंनानै गोलैनोबो हागौ नङाब्ला नोङो जोबोर दिउ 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 रागाबो जोंनो हागौ देलाय दे बुंनानै नायदो सोर नोङो आरो मानो सोंखो मा नांगौ नोंनो बुंदो दे मादै आं नोंसोरनि न'खरखौ गुलाय गुजाय खालामनो फैयाखै दैजिया दा नोंसोरनि न'खराव बिहामजो जानानै दङ बिहामजोयैनो थाथोंसै आं बिनियाव हायोब्ला माने नोंनि बिहामजो दैजिनाव आं निमाहा बिगौमोन नों मा खोथा बुंदों नों मा जायो बिनि आरो बिनि नों मा गोरोन्थि मावखो जे बिनियावनो निमाहा बिनो मादै गोबां बाथ्रा दं बिनियाव निमाहा बिनो अन्नानै मादै नों हागोन ना दैजिखौ दसे सम आंनि सेराव लाबोनानै होफैनो आरो दैजिखौ दसे सम आंजों रायलायहोनो नों हागोन ना मादै आखाइ खबजावबो मादै नोंनियाव दसे सम प्लिज नोंनि बिहामजोखौ आंनो दसे सम हो रायलायनो बे खालाय बिहामजोआ आंनि नामावल'सो बिहामजो बियो आंनि गोसो गोरबोआव आंनि बिहामजोनि जायगाखौ लानो मोनाखै बियो न'आव थाब्लाथ' रायलायहोगौमोन आङो न'आवनो गैया बे बाहेरायाव थांदों माने मोसौ दोस्लायनो हैदों आं मोसौ दोस्लायनो थांनायानो दाबो फैया खालाय बिहामजोसो बियो हनैलाय हनै फैबाय दैजिया फैबाय हनै नों रायलायनो साननाया हनै रायलायब्लानो जाबाय मा रायलायो आंनि मेगननि नोजोरावनो रायलाय
सोर जाखो? मा रायलायो बिसोरो? आं बेयावनो जिरायना खोनासंबाय थागोनथ'। बे माब्रै सफैखो? दैजि। प्लिज रियान, नोंजों आंहा माबा मोनसे रायलायनांगौ दङ होननानै आं साना। आं नोंजों रायलाया। नों जा खालामनांगौ आंखौ खालामजोबखाबाय। आंखौ नों बरबाद खालामखाबाय। नोंनि महर आरो नोंखौ फोथायनानै आंनि गासैखौबो खोमानानै लाबाय आं। आंनि मिनिनाय, आंनि गोजोननाय, आंनि संसार गासैखौबो नोङो जानानै होखाजोबखाबाय। आरो नों दिनै बेयाव मा लानो फैबावदों? नों लानांगौखौ लाखाजोबखाबाय। आंनि सना, आंनि गोसो, आंनि अननाय नों लाखाजोबखाबाय। आरो जेबो नों दालाबोसै। आंखौ नोङो गोजोनै थांनानै थानो होदो। नोंनि थाखाय दिनै आं बिखुनजोजोंबो मालाबाबो गनाय जायाखै बिहामजो होननानै। मा रायलायदोंहाय बिसोरलाय सिरि सिरि सानैजों? ओइ, गोसा गोसा रायलाय। प्लिज रियान, नों आंजों जेबो दारायलायसै आरो आंहाबो नोंजों रायलायनांगौ जेबो खोथा गैया। आंनि बिखुनजोआ हनै आंनि सेरावनो दङ। अन्नानै आंखौ आलो गोजोन संसार जाहोदो। ओंखारलांदो नों। दैजि। गोजान जा आंनिफ्राय। मा खोथा बिसोर सानैनि गेजेराव? दैजि, नोंगौ आंहा गोरोन्थि जाबाय। थारैनो आं नोंजों संसार जानो थाखाय आं नोंखौ लाङाखैमोन। आं सासे हाबा जाखानाय हौवासो। मा? अ, बिदिब्ला नों जाय हौवाजों थांदोंमोन आंनि फिसालाखौ बासिनानै बेनोमोन? नोंगौ आयै, बेनोमोन। नाथाय बियो मानो फैफिनदों आं बेखौ मिथिया। आयै, आंखौ गोरोन्थि दाबुजि। आं बेखौ लिंहराखै। बियो मानो फैदों बेखौबो आं मिथिया। रियान, नों हाबा जाखानायमोनब्ला अब्ला मानोथो नोङो आंजों गेलेया? नों मानो आंनो अननाय होफ्लाया? मानो? मानोमोन? नोंखौ फोथायनानै, नोंखौ थार मोजां मोननानै एथ' अनसुला हौवाखौ नागारनानै आं नोंजों थांदोंमोन। नाथाय नोंथ' आंखौ बरबाद खालामबाय। मा मोन्थाय दङमोन नोंहा आंनि जिउखौ बरबाद खालामनो? दैजि, बिनिखायनो आं नोंनियाव निमाहा बिनो फैदों। मानोना नों बुंदोंमोन सनानि गोबां खोथा। बै सनाखौ लुबनांनानैनो नोंजों मोजां मोननायनि फावथिना आं खालामदोंमोन। आयै, आफा होनाय सनाखौ नैबेनो फाननानै जादों। रियान, जेखियानो जाया, आं आरो जेबो लुबैला नोंनिफ्राय। नों बेनिफ्राय ओंखारलांदोल'। दैजि, जेखियानो जाया मानो, नोंनि सनाखौ आं फाननानै जादों। आं नोंनो बेनिख्रुइ 2 गुन दामिसिन सनाखौ आं नोंनो होफिनगोन। नोंनि जिउखौ बरबाद खालामबाय, बिनि साजाखौ आं मोनगोन। अन्नानै आंखौ निमाहा होदो। आं नोंनियाव मोनसेल' बुस्थु लांनो फैदों। नोंनि बुस्थु मा दं आंनियाव? हो, मा दं? दैजि, नोंखौ बरबाद खालामनायनि बेनो आंनि फिथाइ खोमा। आंनि हिन्जावा गथ' मोननो रोङा। आं मिन्थिगौ नोंनि उदैयाव आंनि गथ' दं। अन्नानै दैजि, बे गथ'आ आंनिसो। बे गथ'खौ जोनोम होनानै बे गथ'खौ आंनो हरफिन। बिनि बदलै नोंनो मा नांगौ आं गासैखौबो होनो गोसो। रां रुफा, सना रुफा, मा नांगौ नोंनो गासैखौबो होगोन। अन्नानै दैजि, आंनि बे गथ'खौ आंनो हरफिनदो। अन्नानै दैजि, आंनि गथ'खौ आंनो हर। ओइ सेंग्रा, दहायनिफ्राय गोबां खोथा बुखिगासिनो। आं गासैखौबो सहायनानै दङ। आरो आं बेखौबो मिथिबाय आंनि बिहामजोखौ बै समाव लानानै खारनाया नोंनो। बेफोर गासैखौबो आं मिथिबाय। नाथाय बे आंनि बिहामजोनि उदैयाव थानाय गथ'आ बोरै नोंनि जाखो? नङा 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 आयै, जानो बियो मा गोदाव सोराव बुखिलाबायदों? बे बोरै बिनि गथ' जाखो? रियान, नों गासैखौबो बरबाद खालामबाय। आरो बे आंनि उदैयाव थानाय गथ'खौ नोंनि होननानै नों मा फोरमान होनो सानदों? हो? नों आरो मा अर लागायना होबावनो हास्थायदों? आं बेफोर खोथाखौ मा खोनानो मोनदों? आंनि बिनानावनि उदैयाव थानाय गथ'आ बै सेंग्रानि। मा जाखो बियो? बाम्बुला, बे सेंग्राया सोर? आरो बे सेंग्राया नोंनि फिसाखौ मानो गावनि फिसा होननानै बुंदों? नेले बाम्बुला, जों सानैनि गथ'खौ बियो गावनि होननानै माबायदि बुंफैदों? गोबां बरबाद खालामखांनायनि उनावबो दिनै बियो आरो मा गोदान आंखौ बरबाद खालामनो फैबावदों? ओइ सेंग्रा, आंनि नखरखौ दावराव खालामनो नों सोर? बेयाव नोंनि सोर हिन्जाव आरो बेयाव नोंनि बहा गथ'? बेयाव नोंनि जेबो गैया।
दैजिनि उदैयाव थानाय गथ'आ आंनि बेखौ नोङो नोंनि होननानै बोरै बुंनानै लानो हाखो नों दानि बेनिफ्राय ओंखारलाङोबा ओंखारलां नङाब्ला नोंखौ दानो सैमा बायदि बुहरहरगोन मादै हाजारखि बुङा मानो बेनो सैथो दैजिनि उदैयाव थानाय गथ'आ आंनि दैजि बिनानाव बेफोरखौ आं मा खोनाबाय थादों